बे समाव फोसावनो लादों मोनसे मुलुगनां थाखोनि रादाब। क्रिसमासनि सानसे सिगां हराव आफगानिस्तानाव जादों मोनसे गिख्रंथाव जाथाय। आफगानिस्तानाव गिख्रंथावै अख्रां गाग्लोबदों पाकिस्ताना। पाकिस्ताननि अख्रां गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबाङानो गोब्राब जोखोम जादों। आफगानिस्ताननि पक्तिका हादरसानि बरमल जिल्लायाव पाकिस्ताननि अख्रां गाग्लोबनायाव मोनसे फारियाव खमैबो 20 सुबुंफोरा जिउ गोमादों। नंगौ, आइजो आरो खुदियाफोरखौ लाफानानै गासै 20 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। थांनाय 24 दिसेम्बरनि मोनायाव आफगानिस्ताननि लमनजों लोगोसे मोन 7 गामिफोरखौ नोजोर होनानै अख्रां गाग्लोबदोंमोन पाकिस्ताना, जेराव मोनसे नखरनि गासै 7 सोद्रोमाया जिउ गोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गाग्लोबनाया पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव जेंनाखौ बांहोदों। अख्रां गाग्लोबनायनि फिननाय महरै तालिबाननि रैखाथि मन्थ्रि बिफाना गाग्लोबनायखौ सोंखारिदों आरो फिन साजा होनायनि समायखिरा लादों। बे समाव फोसावनो लादों मोनसे मुलुगनां थाखोनि रादाब। क्रिसमासनि सानसे सिगां हराव आफगानिस्तानाव जादों मोनसे गिख्रंथाव जाथाय। आफगानिस्तानाव गिख्रंथावै अख्रां गाग्लोबदों पाकिस्ताना। पाकिस्ताननि अख्रां गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबाङानो गोब्राब जोखोम जादों। आफगानिस्ताननि पक्तिका हादरसानि बरमल जिल्लायाव पाकिस्ताननि अख्रां गाग्लोबनायाव मोनसे फारियाव खमैबो 20 सुबुंफोरा जिउ गोमादों। नंगौ, आइजो आरो खुदियाफोरखौ लाफानानै गासै 20 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। थांनाय 24 दिसेम्बरनि मोनायाव आफगानिस्ताननि लमनजों लोगोसे मोन 7 गामिफोरखौ नोजोर होनानै अख्रां गाग्लोबदोंमोन पाकिस्ताना, जेराव मोनसे नखरनि गासै 7 सोद्रोमाया जिउ गोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गाग्लोबनाया पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव जेंनाखौ बांहोदों। अख्रां गाग्लोबनायनि फिननाय महरै तालिबाननि रैखाथि मन्थ्रि बिफाना गाग्लोबनायखौ सोंखारिदों आरो फिन साजा होनायनि समायखिरा लादों।